দাবি পূরণ না হলে আমি ক্ষান্ত না হব। We want justice. We want justice. আমি ক্ষান্ত না হব। উদালগুৰি লোকসভা সমষ্টি নহলে আমি ক্ষান্ত না হব। উদালগুৰি লোকসভা সমষ্টি আমাক লাগিবই। উদালগুৰি লোকসভা সমষ্টি আমাক লাগিবই। আমাৰ দাবী ন্যায্য দাবী। We want justice. We want justice. दिनै आरो फिन जोङो coordination for उदालगुरि हाउस अफ पार्लियामेन्टारि कन्स्टिटुएन्सि डिमान्ड कमिटिनि माने बानजायनायाव दिनै फिन खनसे जोङो 2 घन्टा धरना हाबाफारियाव जों जिरायदों आरो बिनि मूल उद्देश्यआनो जाहैबाय थांनाय 20 जुनाव जि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया ड्राफ्ट डिलिमिटेशन नि थाखाय मोनसे ड्राफ्ट मोनसे पाब्लिश खालामनाय जादोंमोन। बे ड्राफ्टआवहाय जों नुनो मोनबाय मा जे 6 शेड्यूलनि जोंनि बा बिटिआरनि मोनद' एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै नन 6 शेड्यूलनि मोनबा एसेम्बलि सेगमेन्ट दरंनि 3 कामरुपनि 2 बेबायदि माने नन 6 शेड्यूलनि एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै जयै गासै मोन 11टा एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै दरं लोकसभा समष्टि होननाय मोनसे प्रपोजल बिथांमोना लाबोदों आरो बियो जोंनि जि ट्राइबेलफोरनि बा बिटिआर ओनसोलाव बा 6 शेड्यूलाव माने थानाय मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि जितु ग्रेटार इन्टारेस्टखौ बियो खर्ब खालामनानै बे ड्राफ्टखौ बानायनाय जादों होननानै जोङो सानदों बा जोङो मोनदां हादों। खारन भारतनि संविधाना 6 शेड्यूल एरियायाव थानाय जि मोनसे जाति जनगोष्ठीफोर दोङो बा ट्राइबेलफोर दोङो बिथांमोननि थाखाय मोनसे प्रपार मोनसे पलिटिकल राइटफोरखौ जाहाथे माने बै ट्राइबेलफोरा मोननो हायो बिनि थाखाय बे 6 शेड्यूल एरेन्जमेन्टखौ जोंनि थाखाय होनाय जादों। दा होमबा बे 6 शेड्यूल एरेन्जमेन्टनि जितु 6 शेड्यूल एक्ट बे 6 शेड्यूलनि मोनसे एक्टनि मथेबा 6 शेड्यूल एरिया दों आरो नन 6 शेड्यूल एरियाजों बुजाबलायनानै मालाबाबो मोनसे बेबायदि समष्टि एमएलए समष्टि बा लोकसभा समष्टि बेबायदि दानो मोना। 6 शेड्यूलनिया 6 शेड्यूल हारसिङैनो खखियानो बे जानो नांगौ। दा बै एक्ट बै जितु आइन इन्डियान कन्स्टिट्यूशना जोंनि थाखाय 6 शेड्यूल एरेन्जमेन्टनि आन्डाराव थानायफोरनि थाखाय होनाय जादों। बै जितु आइनखौ बे एक्टखौबो टटेलि खर्ब खालामनानै बेखौ बे ड्राफ्टखौ खालामनाय जादों। दा बियो जोङो नुनो मोनदों थांनाय आं जुदि गोरोन्थि खालामाखैब्ला थांनाय 1976 निफ्राय जोङो मंगलदै लोकसभा समष्टियाव भट होबोबाय थादों। जोङो बोथोर फैबा अकल भटल'सो होनानै हरनाय जायो। जोङो उदालगुरि हिसाबै उदालगुरि बाखि हिसाबै मालाबाबो कुनु दिना जोङो माबा मोनसे डेभेलपमेन्ट जोंनि ओनसोलनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि बै एमपिफोरनिफ्राय जों मालाबाबो मोनबोआखै। दा नैबे ड्राफ्टनि गेजेरजों आखौ फिन खनसे जोङो बेबायदिनो आरोबाव जोङो माने जोंनि पलिटिकेल राइट्स जोंनि ससिय' इक'नमिकेल राइट जोंनि कालचारेल राइटनिफ्राय जों आरोबाव बन्सित जानो थांगासिनो बेखौ जोङो मोनदां हादों। बिनि थाखाय जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों डिमान्ड लाखिदों जे जेरैखि जाया जोङो नैबे जितु माने 20 जुनाव ओंखारनाय जितु ड्राफ्ट बेखौ जों मानिना लानो हाया। जेरैखि जाया जोंनो उदालगुरि लोकसभा समष्टि जोंनि थाखाय बानायनानै होनांगौ आरो बे उदालगुरि लोकसभा समष्टियाव गुबुन नन 6 शेड्यूलनिफ्राय सोजाबना होनायखौबो जों मानिनानै लानो हाया। बेवहाय जोंहा जि 6टा मोनद' एसेम्बलि सेगमेन्ट दङ 6 शेड्यूलावहाय जेरै तामुलपुर गरेस्वर टंला भेरगाव उदालगुरि आरो माजबाद बे मोनद' एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै उदालगुरि लोकसभा समष्टि जोंनि थाखाय गठन खालामनानै होनांगौ। बेखौनो जोङो माने इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिफ्राय निसिम दिनैनि बे 2 घन्टा धरना हाबाफारिनि गेजेरजों दाबिदों। बियो खोब दुखु गोनां बाथ्रा। मोनसे पलिटिकल हान्जा हिसाबै पलिटिक्स खालामनाया बिथांमोननि माने मोनसे नेचार। किन्तु थेवबो माने दुलाराय बर' फरायसा आफादखौ बा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे नैबे कोअर्डिनेशन कमिटियाव जेसेबांखिनि ससियेल अर्गानाइजेशन बर' माने राभा बर्मन कसारी हाजं गासैनिबो माने मोनसे लोगो लाज्लायनायाव जि मोनसे आन्दोलन दिनै जोंनि पलिटिकल राइट्सखौ माने बसायना लाखिनो थाखाय जि आन्दोलन जों दिनै लाखिदों बे आन्दोलनखौ लानानै दिनै थांनाय 3 अक्ट'आवमोन नामा हाग्रामा महिलारि बिथाङा माने बे ड्रामासो
होननानै बिथाङा बुंनाया बे खोब माने दुखुनांथाव बाथ्रा जादों जेराव जोङो बिथांमोननि बे धरना हाबाफारिखौ जिहेतु जोङो मोनफ्रोमबो बे बिटिआर ओनसोलाव थानाय जाति जनगोष्ठीनिनो मोनसे थ्रेड बियो दा बे हिसाबै जोङो गासैबो आन्दलनखौ खालामनांगौ गासैनिबो आवाजा मोनसेहै इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम थांनांगौ बेखौ जोङो मिन खालामनानै जोङो दिनै आन्दलनखौ खालामदों आरो बेखौनो जोङो बिथांमोनखौबो सनमान खालामनानै थांनाय 3 अक्ट'आवनो जोंनि जिथु प्रेस नट थांनाय 28 तारिखआव जितिया जोङो माने 2 घन्टानि धरना हाबाफारि लायो साब डिभिजन वाइजआव होमब्लाना जों मोनसे प्रेस नट बेयाव शेयार खालामनाय जादोंमोन बै प्रेस नटआव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जे 3 अक्ट'आव जोंहा आरोबाव माने समष्टि वाइजआव माने माने धरना हाबाफारि लाबावनाय किन्तु 3 अक्ट'आव जिहेतु बिथांमोननि धरना हाबाफारि दोङो होनना जों खबर मोननाय लोगो लोगोनो जिहेतु गासैबो मोनसे कौसनि थाखाय नांदों सनमान खालामलायनानै जोङो बेखौ पस्टपन खालामनानै दिनैनि तारिखआव लाना फैदों आरो बै प्रेस नटआवनो नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन जे बे प्रेस नटआवनो रोखायै लिरनाय दङ जे माने इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम मेम'रेन्डामबो गथायनाय जागोन बेखौ बै 28 तारिखनि प्रेस नटआवनो जोङो माने बेयाव रोखायै लिरनाय जादों आरो बेखौ जोङो थांखि मोनसे खालामखानायमोन थांनाय 24 तारिखआव जितिया जों ज'यै मोनफ्रोमबो दल संगठना जिरायनानै सावरायदों बै समावनो जों थांखि लाखानायमोन नैबेफोर हाबाफारिखौ लागोन होननानै आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिमबो माने मेम'रेन्डाम गथायगोन होननानै जोङो थांखि लाखानाय जोंहा दोङो आरो बे हिसाबैनो खारन दिनै मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो मोनफा मोनफा बेबायदि माने मेम'रेन्डाम गथायनायनिथ' कुनु माने जुक्ति गैया नङा होमबा खारन माने इस्युआ जिहेतु मोनसेयानो जोङो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ लानानै सानसे मोजां समय लानानै जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम थ्रु डिसि मोनसे मेम'रेन्डाम गथायनायनि जोंहा रेजुलेसनानो अलरेडि 24 तारिखआवनो लाखानाय दोङो आरो जिहेतु बेयाव मोनसे जोंहा गासैबो एलाकाखौ नायनानै जोङो मोनसे डिप स्टाडि खालामनो गोनां दोङो दा बेखौ जोङो फिल खालामनानै जोङो मोजां माने एसे स्टाडि खालामनानै मेम'रेन्डामखौ जोङो थिक खालामनानै थांनाय नैबे 3 तारिखआव जों गथायनो गोनांमोन 3 तारिखआव जिहेतु बिथांमोननि प्रग्रामखौनो सनमान खालामनानै जोङो पस्टपन खालामबाय दा दिनै जों गथायगोन बे मेम'रेन्डामखौहाय खारन जोङो बेयावहाय जिखिनि माने आफादफोरा माने लोगो लाफानानै दङ मोनफ्रोमबो माने बर'नि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि माने मोनसे सन्मानिय आरो सिनस्रि आफादफोरा बेवहाय ज' जानानै दङ दा बे हिसाबै माने बुंनो मोनामोन थेवबो बिथांमोन माने आं एसे माने बुजिलायनायनि थाखाय बुंनो सानबाय थांनाय माने आं जुदि गोरोन्थि खालामाखैबा मा बिजनिमोन नामा बिथांमोना माने बे मेम'रेन्डामखौ उइथड्र खालामफिनलायनाय जोंथ' बेबायदि उइथड्र खालामफिनलायनो हायाना जोंहा मान सन्माननिबो खोथा दङ दा बेनिखाय उइथड्र खालामफिननाय मानाय बेफोरबायदि जाहाथे खालामलायनांगौ जाया जोङो बे मेम'रेन्डामाव जिखिनि पइन्ट्सफोरखौ नट खालामगोन बै पइन्ट्सफोराव जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि माने इन्टारेस्टआ जाहाथे हाबो बेखौ जोङो सिन्था खालामनानै जोङो माने मोजाङै डिप स्टाडि खालामना बे मेम'रेन्डामखौ जोङो तैयार खालामनाय जादों दिनै जोङो गथायगोन दा बे हिसाबै बिथांखौ आं खावलायगोन जाहाथे बेफोरबायदि माने समफोराव खोब माने पलिटिक्सखौ बाराद्राय माने इम्परटेन्स होनानै जाहाथे खामानि मावा जातिया मोनसे अलखदाव दोङो ओनसोला मोनसे अलखदाव दोङो दा बे हिसाबै बे जातिखौ जोंनि नैबे बिटिआराव थानाय माने मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीफोरखौ बै अलखदनिफ्राय बोरै बारग'होनो हागोन बेखौसो सिन्था खालामनानै जाहाथे हाबाफारिफोरखौ लायो खोथा बाथ्राफोरखौ बुङो आं बेखौ बिथांसिम गुरैयै खावलायदों बेथ' आंबो दहायबो बुंबाय फिन खनसे रिपिट खालामबावगोन जे पलिटिकेल हान्जाफोरनि बे माने मोनसे नेचार जे जेरैखि जाया जिमान जिबाबो मोनसे क्रेडिटखौ लानांगौ गावसोर भट मोननांगौ दा बेयावहाय सोरबाया मा खालामदों मा खालामाखै मा क्रेडिट लानो नागिरदों बबे पार्टिया माने जोंनि आन्दलनखौबो मोनसे क्रेडिटआव लाना थांफानो नागिरदों बेजों जोंहा जेबो बुंनांगौ गैया जोंनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय उदालगुरिया मोनसे लकसभा समष्टि हिसाबै माने गायसनजानांगौ आरो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठी जोंनि रायजो राजाफ्रा जोङो थांनाय समफोराव जिबायदि माने पलिटिकेलि जों एसे साप्रेस खालामजाबाय जोङो ओरैनो भटल' होनांबोबाय थाबाय बेबायदि जाहाथे जाया बिनिफ्राय जोङो बारग'नायनि थाखाय जोङो दिनै हाबाफारिफोर लादों बिनि थाखाय सोरबाया मा क्रेडिट लानो नागिरदों मादों बेजों जोङो बारा मेटार गैया खालि जोङो बे अलखदनिफ्राय माने बारग'नो नांगौ आरो मोजां मोनसे सलुसना फैनांगौ दिनैनि हाबाफारिया जोंहा बुंनो थाङोब्ला जोंहा मोनसे उदालगुरियावहाय दाख्लै 20 जुन जिथु चिफ इलेक्शन कमिसना मोनसे ड्राफ्ट दैथायहरनाय बे दैथायहरनायाव जोंनि उदालगुरि
माने लकसभा समस्तिखौ बोखारनानै दरं जिल्ला मोनसे लकसभा समस्ति होदों दा बेवहाय जोङो माखासेखौ नायबिजिरनानै जों फरायसा आफाद आरो जों साहित्य सभा आरो गोबां बिदिनो जोंनि आबोब ज' नांनानै जों माखासे बाथ्राखौ जों सावरायनानै जोङो बेवहाय क'अर्डिनेसन HPC उदालगुरि जिल्ला दानाय जादों आरो बेयाव दालांनायावनो जोंहा माखासे एजेन्डा लानानै थांखि लानानै बे थांखि मथे जोङो दाख्लै 28 जुनावहाय जोङो फार्स्ट जोङो मोनसे प्रेस रिलिज खालामदों बेवहायबो जोङो नैबे बिश्वराबा कृष्ण संघ गेवलां फोथारावहाय 2 घन्टा धर्ना लादोंमोन बेयाव जों जास्ट प्रेस मिट लादोंमोन बिनिफ्राय जा नैथि खोलोबा जाबाय दिनैनि बे 6 थारिखआ बे 6 थारिखआव जोङो जिल्ला डिपुटि कमिशनारनि गेजेरजों महामान्य चिफ इलेक्सन कमिशनारनो जों मोनसे गोसोखां बिलाइ दैथायहरनो नागिरदों बेनो जाहैबाय जोङो उदालगुरिखौ लकसभा समस्ति हिसाबै जेरैखि जाया होनांगौ मानोना बियो आवगायनि खसरा द्राबाव बियो एसे ओंखारजोबदोंमोन दा बेयो नेक्स्टआव जों नुनानै मोनाखै बेवहाय बेसेबांबा गिदिर मोनसे समस्ति खालामनानै होबाय माने आनडिभाइडेड दरंखौ आरो माखासे समस्ति दाजावना होबाय जेरै कमलपुर रङिया जों गोसोखौ एखेबारे साबजानानै मोनाखै खारन जोंनि 6 सिडुलनि जिथु मर्यादा 6 सिडुलनि मर्यादा हिसाबै नायोब्ला जोङो कार्बि आलंखौ नुबाय बे आरो बिदिनो जों गुबुन मोनसे 6 सिडुल एरिया सिलचर बेफोरखौ नुबाय बेवहाय माखासे खम समस्ति 4 मोनबा 6थानि गेजेरावनो लकसभा समस्ति होनाय जादों नाथाय जोंनि उदालगुरियावबो जों तामुलपुरनिफ्राय हमनानै गरेस्वर हमनानै बिथिं भेरगाव बिथिं टंला आरो बिथिं जा उदालगुरि आरो बिथिं जोंहा दंबायो माजबाद बेयाव जोंहा 6था समस्ति दंमोन जोंनोबो बे 6 सिडुलनि मर्यादाखौ नायोब्ला होयोब्ला जोंबो मोनसे उदालगुरिया समस्ति मोनथावना आरो जों बेयाव बांसिन खोनांबावदों जे आनडिभाइडेड दरंआव जोंखौ लांनायखौ जों जेरावहाय जोङो दरं होननानै बुङोब्ला बै समावहाय जोङो दलगाव मंगलदै सिपाजार आरो जोंनि बे उदालगुरि जों माखासे तामुल माबाखौ लानानै जों तेजपुरखौ लानानै जादोंमोन नाथाय बे गोदान दरं जादों बेयो जों बेखौ जों मालाबाबो गनायना लाया आरो जों दरंनि सिङाव थांफिनला जोङो जि जाबाय उदालगुरिखौनो जोंनो मोनसे लकसभा समस्ति खालामनांगौ होननानै दिनै जोङो मोनसे मेम'रेन्डाम होगोन आरो बे मेम'रेन्डामखौ जोङो मोनसे दिनैनि गोसोखांखौ जेब्लासिम इलेक्सन कमिशनारा गनाया अब्लासिमलागै जोंनि बे क'अर्डिनेसन कमिटि जिथु HPCनि बियो जोङो पर्यायक्रमै जों बेखौ आवगायलांगोन आरो जों दा बावैनो जा मोनसे दंबाय सावरायखानाय जों बेबायदिनो दिनैनि उनावहाय जोङो दसे उनाव सावरायगोन गाबोन सावरायगोन बिदिनो जोङो मोनफ्रोमबो संगठनखौ जों दिनै ज' खालामनानै जों दिनैनि बे गोथार मोनसे हाबाफारिखौ लादों जेरैखि जाया जोङो निउ दिल्लीयाव दिनैनि माने मेसेजखौ जोङो दैथायहरनो नागिरदों आरो आं बेयाव जों खावलायगोन जोंनि बर' हारिफ्रा निस्सय जोंनि बर'नि जिथु जोंनि बुंनो थाङोबा सिनस्रि आरो बिफा जेरै बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद आरो आबोब बिथांमोननि जिथु जुजिनाया दिनैसिमबो फेलें थांफेराखै आं आसाबादि दिनैनि बे जोङो लुबैनाया दिनैनि बे मेसेज थांगोन आरो थारैनो जों जाफुंसारनो हागोन होननानै आं आसा बे मोनसे कमिटि दाखाबाय जोंहाथ' मोनसे जों मिथिखादों जेनेबा 2007आव बेखौ मोनसे खसरा खालामनाय जादोंमोन दा बे बुस्थुआ 2026आव आरो गोदान मोनसे रिडिलिमिटेसन खालामगोन होननाय खोनादों बे हिसाबै जोंनि उदालगुरिनि जिथु क'अर्डिनेसन कमिटि डिलिमिटेसना बियो जेब्लासिमहालागै जाफुङा अब्लासिमहालागै जोङो 2026सिम जोङो आवगायलांनो हागौ आरो जोंनि बे दाबिया बेवहाय जोंनि माखासे बाथ्रा सावरायलायनायखौ बिथांमोना राजनितिक हान्जाफ्रा दिनैसिम जेबो मिथिया जोंनि सावरायनायानो जाहैबाय जोंहा हमना ला बर' फरायसा आफाद आरो जोंनि साहित्य सभा आरो जोंनि आबोब आरो दुब्बा गुदि फोरोंगिरि आफाद आरो जोंहा गोबां संगठनफोर दंफायो बर'नि माहारिया संगठन जोङो बेवहाय माखासे एजेन्डा दायो जों बे एजेन्डाखौ जोङो मावलांनायनि गेजेरजों दिनै नोंथांमोननि गेजेराव जों फोरमायदों जों बिदिनो फोरमायलांगोन हयथ' राजनितिकनि जायफोर बा दोलोनि बिबानगिरि बिथांमोना जोंनि सिंनि एजेन्डाखौ मिथिया बेखायनो बिथांमोना बुंदों जानांगौ आरो आंनिफ्राय बेखिनि आरो